Mang view view. Bây giờ chị đâu thằng kia cái thằng này đừng khả năng quay đều thằng đúng mami cô. Bạn chỉ có là không bà là bự. Ayo Ada dugaina थाखाय दै गुदुं फुदुंबाय आबैनो बेहा आबै ओमफ्राय जि सुनो सोमबाय ओमफ्राय दायो थाङै थुङै नै थफ्लाखौसो बानायनांबाय बिफाया खिनांगारदोंनो थफ्लाखौसो लानांबाय थफ्ला गैयियावनो थाब थाब सुनोसै सानबाय थफ्लायावसो बाजाफैलायबाय नोंलाय नैथिबो ओंखाम जानखाबाय आङो ओमफ्राय मामिनो खिस्रि सुनानै होबाय आं गेन्द्राया संथोंसै आं जि सुनोसै ने नोंनि आदारानो माबाया ओंखाम सुखांबाय साहा फुदुंनानै होनोसै ओमफ्राय जि सुनोसै फुदुंनानै र' बायदेव ini kalau kan sih kapan yang mana kan belum kan kayak gitu deh Satu aja nih mamanya. Belum kasih dah ya semua. Gilihan. Gilihan nama. Ini nagrana menjam. Nagrana. Ini pandok kudung kaya, bikin sancang. Mamanya kistri kurila besi. Moजां सालाय गारिया नै गुबुन खानानै दोनगोन आं थाब थाब थांदो दाबो जाया नामा बोरै माबायदि नुदो दिनै नालाय थांदो थाब थाब बिखुङावसो दोनहरलायबाय नै जोंहा उफाय गैया बिबै गैया नालाय दा बिखुङाव दोनबाय थानांगौ बेखौ बाजानो नायलाय मारै बाजायो ओमफ्राय दसे दहाय मामिया उन्दुखांबाय आफाया दायो सिखारबाय ओमफ्राय दायो टाइमबो जाबाय आरोना ओंखाम संसैलाय जोङो सानदों बिमा फिसा ओमफ्राय डाइरेक्ट नै बिखुङावसो बाखालायबाय आरोना बेखौ सोरखौबा आथा माबा आबै नुगासिनो बबावबा नुखो बिबैयासो मिथिहैगासिनो खोमा खालि बिबै आबै दंखायो दायो ओंखाम संसै जोङो बिमा फिसा सानैजों बिखुङाव दोनहराबानो माथोबाव आरोना लोगोफोर बिबै गैया नालाय ज्राव जोंना बिखुङाव नै बिखुङाव दलर थाबाय था ओंख्रि संनोसैलाय जाग्रा लोगोफोर दायो मा फिसा ओंख्रि संसैलाय आइया फैसिगोन गाबोन फैगोन आइया ओमफ्राय दायो आं नै लाखादों आलुजों फुलकबिजोंल' संगोनहाय लोगोफोर नै मैया लाबोनाय फुलकबिया थोबसे दंबावोमोन हानानै लाग्रोनि र' नुबायना खर'आ माबायदि जायो आं फिसाया आलु होनलाय मामि आलु माबेखौ लाया मा हाखांबाय सुखांबाय फुलकबि आलु लोगोफोर जेने थेने फिसाजों फिसौजों हाखांलायबाय नै थाव सेरबाय
बायरायावनो संगोन आरोना आङो लोगोफोर न' सिंनि गेसा मैया जोबनानै होदों ओमफ्राय बायरायावनो संसां ओमफ्राय मैया मामिनि जन्दिस जानाया जन्दिसखौ बारा मोनाखै आरोना ओमफ्राय मुलि मोननै हरदों आंहासो जाबाय थानांगौ आरोना दा ओमफ्राय बेदर मोनजाया जेबो मोनजाया दा मिरामिस फिसानि थाखाय आरो फैनांला होनदों ओमफ्राय बेखौ मुलिखौ मोननैखौ हरदों ओमफ्राय गेन्द्रायाबो नायजादोंमोन गेन्द्राना गैया ओमफ्राय आंथ' नायजाखायाखै एख' मोनखायाखै नालाय मामिनाव गैखाया एसेल' ओंखारदों गेन्द्रानाथ' गैखाया ओमफ्राय ओरैबायदि गोरा खानानै लादों आं बेखौ लोगोफोरनि थेवब्लाबो ओंखारबावो दायो ओंखामखौ जानबाय जेबो संला ओंख्रिया बेखौ मोनसेल' संगोन ओमफ्राय आंबोथ' मिरामिस जाखायो ओमफ्राय दहायनि फुङाव ना गोरान एवनायानो दंखायो आरोना ना गोरान भाजायानो बे बुस्थुथार हाथारला आङो ओंखामखौ जानखांबाय खुनुरुखुम माइरं सुनानै जानग'नो हाबाय गेसाव बेनो थैनो जानग'नो हाबाय ओंख्रियावबो दै होबाय नै गोदौबाय थाथोंसै जाबाय बेनो मोनबाथाय जाबायबो ओमफ्राय मामिना दहायनि खिस्रि दंखायो मा बिगासिनो बेनोबो दं सा फुदुंनानै मामा फैदों बहा बाबायालाय ओरैसो फैगोन ना बाबाया बिथिंसो फैगोन फैबा मेथाइ बिबाय थादों आरोना लोगोफोरनि ओमफ्राय मोनसे खोथा आरोना आंनिया सनाया मोनथायासै आरोना सासे आब'आ नुदोंमोन मोजां सौखि सिंफोरावबो नायाखै होननानै ओमफ्राय आं नोगोद नायजोब्बाय आरोना आब' मोनथायासै ओमफ्राय कमलफोरावबो सिथाब बायदोंदां सानानै कमलावबो जि ओरै बुस्लाय नागिरबाय गैमारा मोनमारासै आरोना खिलाखौलाय बिसिनायावनो मोनदों आरोना ओमफ्राय माबा सनाखौ मोनासै बिदिनो बायराफोरावसो थाबायनायावसो बबेबा थाबायनो नामनि क्लिन गोलैखोना माखो बबेबा खनाफ्रावसो हाबनानै थाखोना माखो मिथिला आरोना ओमफ्राय आंथ' जेरावबो थांखायाखै थांनाया ओइदिनखालि आं बायरायावल'सो थांदों मामिखौ बैयाव लामायाव ससेयावल'सो ओमफ्राय बेयावबो नायबाय गैया ओमफ्राय थाबा न'आवनो थांगोन आरो ओमफ्राय मोनथायासै आरोना लोगोफोर बेलेगावथ' गोमाखायाखै आं बेलेगाव थांखायाखै नालाय ओमफ्राय सासे आब'आ होनदोंमोन आरोना लोगोफोर सनाया बिदि गोमानो हामा होननानै ओमफ्राय जोंहानि आइयाबो होनदों आरो सनायफ्रा गोमानो हामा होननानै ओमफ्राय गोमाबाय आंबो गोमाखालि जि नागिरदोंमोन मोनासै लोगोफोर मोनगौबा जा ट्राइ खालामदोंमोन नागिरबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय गोमाबाय मोनथायासै ओमफ्राय आं दाबो मोनफिनगोन आसा खालामबाय थादों आरोना लोगोफोर मानो होनबा आं सना गोमाखालि जेरावबो थांखायाखै नालाय खालि बे आंनि न'आवनो थागोन आरोना बिसिनायावनो माने खिलाखौबो मोनखादों नालाय ओमफ्राय सिंफ्राव माल माथा सिंफ्राव हाबनानै थादों खोमा सानदों आरोना मालाबाफोर मोनगोन सानबाय थादों आं ओमफ्राय बिदिनो मोनगोन साननानै सम नागिरफ्रांबाय थायो आरोना आं लोगोफोर ओमफ्राय दायो एखमबाबो सानो गोमाबाय थांबाय माथो खालामबावनोबो सानलायलाङो एखमबा सानखाङो हामानो होननानै हामानो होननाय खोथाखौ गोसोखांबा गोसोआ गोग्गै मोननानै नागिरनो गोसो जायो बिदि जागासिनो आरोना आं लोगोफोर ओमफ्य एखमबा आरो जोंहा जाबाय जोब्बाय बेयो मोनसे आंनि सुनिमोन खोमा सानलायलांबाय साननानै थासैलाय आरो बिदि जाबाय थागासिनो आरोना सिन्थाबो जानो मोनला गथ'जों गथायजों सिख्लामबासो ओरै खावलाय हमलायनानै सिन्था जानो मोनगौमोन अबहायलाय गथ' गोनाङालाय सिन्था जाबाय थागोन आरोना खावलाय हमनानै दानो बुब्लाबाय थागोन फिसायानो नुवाखै मानो दा दुस्थ' माथो खालामनो आरोना लोगोफोर थांखांनायखौबो मोनबाय थाया जोङो फैगौ समखौसो साननो गोनां जायो थांखांनायखौ सानफिनबाबो मोना जायो नालाय बेखायनो मा खालायनो मोनलांबाय आं फैगौ समखौसो साननांगौ जायो नालाय लोगोफोर थांखांनायखौसो मोनफिनबाय थाला जा थांबाय जोब्बाय फैगौ टाइमखौसो साननो गोनां जायो नालाय बेखायनो जा थांबाय जोब्बायबो मोनलायलांसै आरोना लोगोफोर बैग्रिया ओरैबायदि सिरिबाय आरोना लोगोफोर बारजों खख्रब खाख्राबनो ओमफ्राय आंहा बागदावगासिनो हारसिंबाथाय मा गिखायो आङो बैग्रिया सिरिगासिनो थिङाव थुमथुम थांथाबनो ओमफ्राय बावो बागदावखाङो दै होनो नागिरदों इयाव दै मामि दांदो नुवाखै ओमफ्राय नै बाजानाया नै हरदों खोमा थांसिन जा इयाव बाबा फैयो नामा बाबा थ' नायसै बाबा फैबाय बाबा बेखौ नुगावगौ हाब फानवाखै हाब फानो मग लानानै हरनो मुगा नांगौ नुवाखै मामि मा नांगौ बेखौ माबे हाबहरलाबायो हाब फानो थुखैनानैसो दोनहरलां हाब फानो नोङो मोनखाजोब्बाय लोगोफोर
बिफाबोनाबो फैगासिगोन खोमा टाइमा 1:30 जाबाय 2:00 गयो नालाय ओमफ्राय लोगोफोर दिनै फेब्रुवारिनि 5 थारिख आंथ' मिन्थिबावामोन दानिसो फंबायमोननि स्टेटास दोननायाव नुदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं मोनसे खोथा गोसोखांदों आरो ओमफ्राय जोंहा थांनाय फेब्रुवारि 5 थारिखआव फंबायनि हाबामोन आरो होमबा मामिया 2 मासोल' जादोंमोन खोमा 2 मायानो जादों दे डिसेम्बर जानुवारि 2 माया 2 माया जाबायमोन आरो ओमफ्राय थांनो मोनाखै नोंथांमोना सिगांनि ब्लगफोराव नुखादों आं फंबायनि हाबा जाहैनो मोनाखै होननानै ओमफ्राय दिनैथ' फेब्रुवारिनि 5 थारिख बोसोरसे फुरा जाबाय आरो दिनैजों ओमफ्राय मामिखौ गोसोखांदों आरोना आं लोगोफोर माला बेसे देरखो होननानै सिगांहाय थांनाय फेब्रुवारि एफा गोरलैमोन दा बेसेबां गिदिर देरखो होननाय आखाइ खबलायनो रोंबाय पात्ताखौ मोनाखै आं माला बोसोरसे जाखो आं फिसाया ओंखायनो फंबायनि हाबाखौ नुनानै आंनि फिसाखौ गोसोखांदों आरोना आं लोगोफोर माला बोसोरसे जाखो माला बोसोरसे बुरैखो बाबा आबै ना मा नों माला बोसोरसे जाखो मा जाबायना जैबो होनो रोंबाय ने जै सोरजिगिरि होनो ना सब होनो ने मा औ ओइ लेंलायबाय नै जोंहा खुलुमनोसै जै होनोसै नो दै हाय र' आखाइया मोनाखैना हाय लोगोफोर हाय ओरै जायाखै हाय ओरैनो हाय ओंख्रि एरलाजोबथारबाय माला बोसोरसे जाखो पात्ताया मोनलायलाया आंथ' मिन्थिबावामोन आरो ओमफ्राय फंबायमोनहा स्टेटास दोननाय ओमफ्राय सोरनिबा स्टेटास नुबाय ओमफ्राय आं गोसोखांबाय आयौ माला बोसोरसेनि हाबाया बोसोरसे जाखो होननानै ओमफ्राय मामिखौ गोसोखांबाय आङो ओंखायनो खोन्थानाय जाबाय आरोना लोगोफोर पात्ताखौ मोना माला बोसोरसे जायो गथ'जों गथायजों आयौ आंखौनो आङो एखमबा आन्दायलायो आं माला बिदि फिसा मोनखो सानलायलायो आं बाबा फैबाय फैलाय फै थांनो बाबा फैबाय खाथारलां हायाव गेलेबाय नालाय मांब्रै जागोन आरो mang biu लै मानसियालाय mang biu थुनो स्कुलाव थांफिनो लांद' खाजा संसैलाय लोगोफोरनो बान्दा कबि भाजा एवनानै जागोन आरो ओमफ्राय नै जोंना थफ्लाया बाजालायबाय थफ्ला नङाबालाय बहा जाबावनो हानानै लाग्रोनोसै र' नै गावहासो हानोसैनो मैगंखौबो नों दाङा मा नों दल' उनाव थाथां मैगंखौ हानानै लाग्रोनोसै र' ओइ जा मामिनो गिसिब दौदों ने जोंहा ओंखाम जादों ने नै जोंहा दै बथल मोनदों दाख्लै आनैया बायना होलांदों ने एसेल' नांगौलै ना दाख्लै फिकिया बायनानै गालांदों ने आनैया खोनानांगौल' दैयाबो दै होनबाय जाबाय दे ओंखाम जामाम जानोसैलाय माम जानोसैलाय मामि ने दै लोङालै मामि माम जानांगौ ओंखामखौ बुरजा जानांगौ ना नों माबा जाग्रो ओमफ्राय दा लोंगोन नै आंहा दहायो केरेला ओमफ्राय आङो बान्दा कबिखौल' हाखांनानै हासबेन्डनो हैदोंमोन आरो ना नोङो मामिखौ लाथ'दो आं थाब एवनोसै होननानै ओमफ्राय नांगौबा आंनो संगोनसो जाबायलै माने गथ'खौ लाया बे नांगौबा गावनो संगोन आरोना बे लोगोफोर ओमफ्राय हासबेन्डआ संबाय थाबाय आरोना ओमफ्राय आं मामिनो खिस्रिखौ दौबाय ओमफ्राय स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय बाय बाय लोगोफोर गुड नाइट